आयु बे गयखौलाय सोर रानखो थाइसेबो गैला माथो बिफाङावनो ना बे बिफायासो हाला फानलायबाय नामाथाय ओइ बिफा बिफा होजों फैलाय ओइ बिफा बिफा होजों फैलाय खोनादों खोनायाखै नोंलाय हामबाय फै दे फैयाखै मानो हामबाय फै साला बे लामा सिबिनाय हिन्जावालाय मा जादोंब्रा दिनैलाय ना जिबौफोरसो नुलाबायदों र' थांगौ नै माथो जालाबायदों बिमा मानोथो एफा खुदाखुलि हरलाबायदं माबाहाय बिफा माथो गय बिफाङावनो थाइसे फिथाइयानो गैला नों फानहैबायदों नामा थोद आंलाय बे गयखौलाय मानो फानलाबायनो बे गयखौ आं जागायनोसो दोनदोंमोन दा ए गैमारला माथो थाइसेबो गयानो सोर मोख्रा फिसानि खामानि जाखो बेलाय ना बै दाखालि आं लामायाव हाब फंबायमोन उनथिंलाय मा लादोंब्रा आयु बे मनावलाय मा लादों जेबो नङालै आदा गयसो बियो हाब नंगौना नङा जाखोब्रा बोरो बोरो नायनि नैलै आदा नै बे गयखौलाय खावनासो लाबोदों नामाब्रा नोंसोरलाय खावना लाबाखैलै आदा जाहानि बाबाया फैसा गैयिनिसो फाननो हरदों नंगौना नङा जाखोब्रा खावनासो लाबोदोंदां मानोलाय खावलाबायनोब्रा आदा है थांसैलै जों टाइम गैया जोंना थाथ' दे होनबालाय थां पाक्का इसोरनिनो खामानि जाखागोन बे र' साला सैमाफोरखौ जोंहानाव फैबावथों एफा बरिया जागायनो होनना फानलायलायाखैमोन आङो साला सैमाफोरा ओइ राजा राजा मा मासो होनदोंना नोङो होजों फै बहा थांनाय नोंलाय सैमा बायदि सम सम गिदिंबाय थायो बेलेगनावसो थांदोंमोन आङो दाखालिनो जोंहानाव सोरबाफोर फैदोंमोन नामा आंना मा मिथिगौ सोर फैदों साला नों न'आव थानोबा दसेबो थायाना नोङो नुवाखै गय माखासे खावना लांजोब्बाय जागारनायल' साला न'नि एसे उदिस गैया सेस दानाबा आंखौ मिथिबा खासिगोन बिदि मेरांखिनिया दै आंलाय मा मिथिगौ लाजि मोनलायबाय बे एसेखौनो गन्थं गोलावा ब्ला ब्ला ब्लानो ओइ नै आदा बेयावनो दं माथो थ' बै अंला दा मा खालामदोब्रा अ फंबायमोनसो माथो आदाया बोरायबाबो मावथिथारलै सानसेबा हाग्रा दाननाय सानसेबा बिबारा दै लुनाय सानफ्रोमबो खामानियानो खामानिथार औलै फंबायमोन बेफोरखौनो मावनानै थायाब्ला बे बन्द दिनावलाय बहाथो खामानि मोननो ओइ फंबायमोन नोंसोरलाय दिनलाय बहाथो थांनो फैदोंमोन अ बै गब्ला मास्टार लानावसो थांनो होनना फैदोंमोन जों आदा नोंखौ नुनायखाय खबर लालांनो होनना फैखाबाय जों दे मोजाङानो जादों फंबायमोन साला सैमाफोरा दाखालि गयखौ खावना लांबाय दिनैबा माखौ नायखामानो फैलाय ओइ आदा माखौ सानावबाय थाङो ओहो जेबो सानाखै फंबाय ओइ फंबायमोन फैदो सिलथाथिं थौ होमबालाय
फंबायमोन फैदो बेयावनो जिरायनोसै जागोन दे आदा बिमा बै बथलनि जौखौ लानानै फैलाय जौआनि एसेल'सो दं र' लाना फैनि आं नै गिलासा गंथाम लानानै फै बिमा जेबो गैया जाबायलै फंबायमोन खुदा खुदायैनो लोंदो दे जायोलै आदा जोंनाव बेग दंखायो थालिर बागानाव लोंनाया जायोलै आदा मिसिबनानै ट्रुट ट्रुट बोनसै एमान काराथार माबालै फंबायमोन बाथ्राया बेलेग जाबायना मा बाथ्रा जाखोब्रा आदा माबालै फंबायमोन बै दाखालि आंनि गयखौ सोरबा मोख्रानि फिसाफोरा खावना लांजोब्बायना एसे आदा दानि दिनाव गोसोआव थाबाय नालाय अ आदा सोर मोनजारोङिनि फिसामोन बेलाय बेफोरबायदिखौ मोनब्ला दानि दिनाव दंफाङाव खानानै खोमा बिलाइजों फैसिन फैनानै खैजिमा बाखौ थुसोमना होनांगौ शाला सैमाफोरा रोंमारगौलै बाथ्रा बुंनो गावसोरनो सिखाव गावसोरखौनो बुंना लायो शाला ओइ आदा मा मोनसे सेर नायखोब्रा जोंखौलाय ना आंनासो बुंनाया गोरोन्थि जाबाय ओइ आदा फेद्रायबाय नामा ओहो फैयाखै फंबाय देलै फंबायमोन लुनानै हो ए आदा जौआनो गैला